पाल्टी हो गया रे फास होबाय थानायावनो खैलासा खोलैदों ट्रेक्टरखौ बिदि सालायो चला ड्राइविंग नाय ट्रेक्टर सलाय एने पाल्टी मारी दिसे या खैलासे लासिसिं करिबो नालाय चला Good morning everyone. नोंथांमोनखौ दिनै बे जोंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय नै आहा दासो ब्रास खालामदों आरोना सिखारनानै दहायनो सिखारदों 5टासोआवनो सिखारनाय ओमफ्राय आङो खामानियाबो बिदिनो एसेबां माबा गैया नालाय ओमफ्राय दसे थाथ'बाय आङो माने थाब मोखां सुफासै हाथाय हुआसै आरो बिबौआ जोंना थांदों मा होनो मंगलदैयाव पकटपारा मंगलदैयाव ओमफ्राय बिखुनजोआथ' दाख्लैनिफ्राय दंहैखायो एसे मारामनि बिब'आ उसुबिदाखाय दंहैयो आरो ओमफ्राय जोंना मारामा ना जोंनिखा नों हाथाय हुदों नायनो ओंखामखौनो सुवाखै आंनि जानाय स्टाइलफ्रा जानाय स्टाइल मानसिया सुनोबो टाइम गैया मा ओंख्रि खामानिया ओरैबो मा ओंख्रि ओंख्रिया माबा केरादाफिनिजों अमा बेदर आलु ओमफ्राय आरो बयलारजों थाराय ओमफ्राय आलु मैयानो संखानायखा आरोना ओंखायनोसो बिथाङा ओंखामखौ संनानै जानो हादों नङाबा बे ओंखाम संनो ना जोंनिखा जोंनो ओंखाम होआखै सिथ्ला खयथासो लेथ्रा नुबा दैज्लां मोनफैलायबाय नालाय अखा बोथोर नै दिनैबो सान्दुङानो गैया बेवारा मोजां जाबोहांदों दासो फुङावबाथाय दाउसिन दाउला गाबनायजोंनो बिराद इन्टारेस्ट मोनो माबा खालामफिनदों आङो दाउआनो एरलाबाय थायो साला दासो लोगो थांखाबाय बुरजा ना मोजांथार ना नै दायो JCB जावगासिनो ट्रेक्टरजों लांगोन आरोना जावगासिनो आरो बेनिफ्राय रोगादों ट्रेक्टर ड्राइभारानो जोंना माबा JCB ड्राइभारा हाय न'फ्रा थाखोबाय दंबावो नै सारा नागासिनो नोंसोर ना हाया नोंसोरनि Ako! Bulbul apa? Bulbul? Mata hari gani ane jenya tektoran mata nih gue pak picok beda zaden mata apa tektor sebenarnya थाखाय जायगाया ओमफ्राय दा जायगा बानायबावनो नागिरदों आरो हाबबोनो हानाय फुला मोजांथारमोन हनै रायबायसो आंखौ फुलखौसो देरसिन थांदोंना फुलासो आसोल आहा बेयाव खोनो नागिरदों आरो गाहाय नालाय नैबे मन्दिर खिथुआव जोगोनार बिफाङा मोजां जाबोहांदोंमोन नै गोलोमफ्रुजोब्बाय दिख्लायना आनस' आन्दा mata nih gue pak पाल्टी हो गया रे picok फास होबाय थानायावनो खैलासा खोलैदों ट्रेक्टरखौ बिदि सालायो चला ड्राइविंग नाय ट्रेक्टर सलाय एने पाल्टी मारी दिसे या खैलासे लासिसिं करिबो नालाय चला रास्ता सब ब्लक कर दिले खैलासे नाम बुंनाङाब्रा दा नै ट्रेक्टरा बेलथायदों आरोना माने गुरैमोन नालाय हाया फासयनायावनो बिराद दलहा लामानिफ्राय खोजोबनांगौ माने खोजोबबासो बोरै जागोन ड्राइभार तो हय दे दायो बोनो नागिरदों नै
खारसाना खारो लामाखौनो मैयानो बानायनानै होनांगौ बानायखानायसोब्रा ओइ जौगानो ओंखारोना रडजों सागौमोन नै बोसिगोन दायो रडजों खाबाय खैलास माबायदि गारि सालायलाय ओइ साइडआव बेक ओरै रडआ फैगोनलै इथिं ओइ र' लाहे आराम से बढ़िया लाहे आराम से खींचो ओए गाड़ी तो स्टार्ट कर आवगायदि अलप साइड जा माखौ गयखो जावखुबाय आरो गानायाबो मान खस्थ' नै हाजिरा लादां मावगासिनो बोलोआनो गैथारा सोरखौ मोननांगौ सोरखौ मोनफ्लांखो हाजिरायाबो इउटुबासे दासो टेलार 4 आरोना माने फार्स्ट लाबोनायावनो माबायानो टेलारानो बेलथायना होदों हाया गुरै नालाय इयाव ओरै खोजोब नागिरदों आरो नैबे मन्दिर खिथुआव अखा हानायजों माजों हासार नुदोंथ' आरो गोसोम दुब्लिनि हाना अबे जरनिखौ लाबोदोंथाय नै टेलारसे लाबोबावबाय दायो बोथोराबो नै जोमैया खुबोहांलायबाय तुनिस्का मा नायदों नोंलाय नावलाय इखै नावलाय हा रोगादों ट्रेक्टरा ट्रेक्टरजों हा रोगादों ट्रेक्टरखौनो गिनानै तुनिस्काया दासो मोनफैदों जोंहा बुहि लालायलायदों तुनिस्का आरो नावलाय मा जानाय मोजां खोन्थालाय आलु ओंख्रि बायदों दायो गियाखै ट्रेक्टरखौ गियाखै नामा खारदोंसो दहायो गैला खारनानै थाहैदों दहाय बिबारा मासि मोजां बारदों बिबारा बारबाय बारफ्रुजोबखायो नै दाख्लैसो ओमफ्राय नैखौ काटिं खालामना होदों आङो नै हा रोगागासिनो जोंहा ट्रेक्टरजों हाजिराबो लादों नालाय साहा फुदुंनो फैदोंमोन नै दानाबा खामानियानो खामानि काम हा गारगासिनो नै लोगोफोर हा फबदों हा आरो आहे रे माला है पूरा गिराई दे हो गले तुनिस्कानि मेथाइ लाबोलायबाय बिमायं मालाबासो बुदब्ला मोनफैनानै दङ आथिं माबा ट्रेक्टर हा गारबाय थादों तुनिस्का
एकदम गाबज्रिबाबो सेंलाया बियो धनुसिया लोंनोसैलाय जोंहा साहा दामोन लोङा साहा सावरि जानो फैनायखौबा फैयाखै इयो मोदोम सागारनाय साहा होनोसैलाय मा मावलायलाय साहा लोंनाया मावामोन लोङो ओरैनो मावामोन लोङो साहाखौ ओरैबा फुंखायो मा तारिखौ बाय बागुरुम्बा गयखौ जावखुनांबाय नै JCB जों जावगासिनो दं लामाया ब्लक जालायबाय दसे ट्रेक्टर बेलथायनाया नै नोंसोला थ' लोगोफोर मैया माने JCB जों प्लेन खालामहोजोब्बाय आरो ना खोमसि जाजोब्बायमोन नै मैया हरसिम गारनांबाय 32 टेलार दं आरो ना बेहाय 32 टेलार जाबाय दामाम दलहामोन इयो नैसिम खोनांबाय ओमफ्राय प्लेन खालामजोबनांगोन इखौ दायो हा ना गोरान औ अयर बानायनो नागिरदों अय रुम दामाम दलहा नुयो आरो ना लामाया गोजौ जाबाय नालाय लामानिफ्राय दलहा नै बारिया एबार दलहा जाजोबसिगोन खदालजों प्लेन खालामफिनजोबनांसिगोन इखौ JCB खारनाया नै दलहा जाजोब्बाय थिं होबावनांगोन आरो ना हाखौ ओरै फेन्नानै भेनिला गायदों नालाय आं नैबेहाय नै भेनिला बैथिंबो दं भेनिला ड्रागन दं बिथिं थ' बेनोसै आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय